आं बड'लेण्ड बुब्लि निउस चेनेलनि गेजेरजों बेखौनो फोरमायनो सानो दि हाग्रामा महिलारि बिथां थांनाय 17 बोसोर बिथाङा सासन खालामलांबाय। आङो बिथांखौ डाइरेक्टलि मोनसे नामाकरन होगोन, बिथाङा मिशन आरो भिजन गैया बिथांनियाव, जायनि खारनाव बिथाङा बे 17 बोसोराव बिथाङा आबाद बिफानखौ बिथाङा एसेबो टाच खालामनो हायाखिसै। बेनिखायनो आं बिथांखौ बुंबाय बिथाङा मिशनलेस आरो भिजनलेस लिडार होननानै आं बिथांखौ बुंबाय आरो। दानि जिथु प्रमद बर' सार सरकार दैदेननाय UPPL राजखान्थि दोलोआव आं बहुद जाज खालामनानै नुबाय जे नंगौ थारैनो मिशन आरो भिजन दंमारो दानि सरकाराव। गोदोनि 17 बोसोर हाग्रामा सरकार आरो दानि प्रमद बर' सरकार थुलुना होना नायोबा गोबां फारागखौ जों नुनो मोनो। दा एक नाम्बाराव जोङो बे आबाद बिफानखौ जोङो टाच खालामनायखौ नुवासै। 2 नाम्बार जोङो जातीयगत हंगरख जालांबाय। 3 नाम्बार बिथाङा जेनेरेशन क्रिएट खालामनायनि बाथ्राखौ बिथाङा सानफेराखिसै। दा जिहेतु प्रमद बर' साराबो मिशन 50 बिथाङा लादों जे जोंखौ ACS IPS आरो बेजों लोगोसे डक्टर इन्जिनियार खालामनाय जिथु लादों, बिराद माने खोब बाख्नायथाव हाबाफारि होननानै आं सानो।